निर्मल बसुमतारिया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों न'नि लिस्ट फैदों नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंगिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिंगिमारियाव थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजाय बारनोनो होआ आरो फैसा होयिया थांनो मोना। PMAYG न' होगोन होननानै रां जाख्ल'नायनि गोबां दावराव जाबाय दङ आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुलनाय जाय जिअ'टेक खालायग्रा बे मानसिया फैसा जानानै दा न'आव जिअ'टेक मारिहैयाखै आरोना बेनो ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिन्थिनानै मोनगोन खार'ना मानो होनोब्ला जायनिफ्राय फैसा लांदों बिसोरनिया पन्सायतबो हाबाखै होननानै बुंदोंमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय। बे जाथायानो जाहैदों सनितपुर राङापारायाव जादों आरोना बे जाथाया गामिनि गोबां गामियावनो जादों मानो होनोब्ला सासे सानैनिफ्रायल' नङा होननानै बुंदों 100-200 जननिफ्राय फैसा जादों होननानै बुंदों आरो दाथ' जिअ'टेक मारिनायनि डेटआबो जोब्बायसो नामाथाय आंबो बारा मोजाङै मिन्थिया आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाग्रोबानो मिन्थिनानै मोनगोन मानो होनोब्ला जिअ'टेक मारिनो होननानै फैसा लाना थांनानै जिअ'टेक मारियाखै आरो बेबो सासे गोरिब मानो होनोब्ला सासे बर' बिमाया मानो होनोब्ला गावनि जानाय लोंनायखौ दोनथ'नानैबाबो गावनि गाननाय जोमनायखौ दोनथ'नानैबाबो जुदि गावनो थानो थाखाय न' फिसा खथा मोनसेबाबो मोननोबा बेसे गोजोननाय मोनो बिनि थाखाय दा माने न'खौ PAMYG न'खौ मोनगोन साननानै बिसोरबो गोबां खस्थ' खामानि मावनानै बे फैसाखौ जमायनानै माने फैसाखौ हरदोंमोन आरोना बिनिफ्राय दा मा जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। माने जाथाया जानाया बे निर्मल बसुमतारिया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों न'नि लिस्ट फैदों नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंगिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिंगिमारियाव थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ
माने ओरैजाय बारनोनो होआ आरो फैसा होयै होयैया थांनो मोना बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा सासेयाव बारग'वाखै बेयाव फैनाय गासैबो फैसा होयै होयैसो थांनाय जादों आरो बेसेबां करि लाया फैसाखौ 2500 लादों फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 तारिखआव लांनाय जादों आरो ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै तारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500 मा न' होगोन होननानै बुंदों न' होगोन बिदिनो सरखारनि न' फैनायखौ होगोन होननानै माने गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय फैसा नागिरनानै लाबाय दा खामानिखौबो सिंलिमारायाव थांबाय जोङो फटक लानो होननानै फटकखौबो जोंखौ लायाखै फटकखौबो थिखोआखै जेबो मावाखै बियो ओरैनो खना खनला सानै साथामनि खामानि मावदों ओमफ्राय बाखि गासिखौबो मावनाया जायाखै आरो बे सिजननिफ्राय लादों बायदि फैसाखौ जागोन बिदिनो 100 150 200 जनसोनि जागोन नामा फैसा लानाया बेनि न'आव गामिखौथ' जों दा बुंनो हाया बे एरियायाव जिखिनि गामि दं बैनि 3 बैनि 5 बैनि 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन बिदि गासिबो फैनाय माने फैसा लिस्ट होजोबनाय गोजा आरो जोंनाव लिस्टआव दंजोबो बेहाय दाबो फैसा लाग्राफ्रा साबेसे फैसा लाग्राया बेयावथ' लिरग्रा सासे बेनो फैसा आजावदों बेनो लिरदों ओमफ्राय बे अमा आरो बे माबा निर्मल बसुमतारी माबाफोर दायथ' दं नामा बियो बिबानफोर गोनां नामा फैसा लिरग्राया ना निर्मल बसुमतारीया निर्मल बसुमतारीया बियो थाबायो बिदिनो न'नि बायदिसिना बिदिनो मावो बियो नोंसिना पन्सायतआव गोलैनाय जोंना पन्सायतआव गोलैयाखै पन्सायत गेलेरिनिफ्रायबो बे लायबाय आरोना पन्सायत गेलेरिनिफ्रायबो लायनाय जादों आरो पन्सायतआव गोलैखायाखै जोंनो फैसाखौ नांफिनगौ मानसिया माने खारखुमाबाय थादों जोंनो न'बो नांला फैसाखौ नांगौ जों बे 2500 फैसाखौ जों नांगौ आरो बेसेबां गोबाव जाखो फैसा लांनाया दाख्लै मंगलबाराव आरोना दिनैजों सानब्रै जासिगोन जोङो बिनि न'आव फैगासिनो जों दा फैसाखौ हरनो हायाखै आरो मानसिखौबो मोनाखै दाथ' नै दिनै लेंहरदोंमोन मानसिया दिनै खारखोमा लायदों डेटआबो गैला ना मा होनदों जानाय नंला ओंखायनो माने जोंहाबो गिबाय आरो কি কারণে আইছিল আৰু কি ঘৰৰ বিষয় কাৰণে আহিছিলে ঘৰ বনাম বুলি ঘৰ আনিব বুলি পইচা লৈছিলে জিঅ'টেক কৰিব বোলে কোনে কি নাম এই নিৰ্মল বসুমতাৰী কি কৰি দিলে কি কৰে মানে এই ঘৰ এনেকে ঘৰৰ কাৰণে ঘূৰে আৰু ন কিবা কিবি কাম কিমান কৰি লৈছিলে 2500 কৰি এতিয়া ঘৰটো দিয়া নাই ঘৰ দিয়া নাই আৰু জিঅ'টেকৰ হোৱা নাই আৰু ইফালে আৰু শুনিছো আমি জিঅ'টেক কৰা ডেটো নাই সেইটো কাৰণে আমি ভয় লাগিল আৰু ন আমি ইমান দিন হাজিৰা সদায় কৰি পেলাই জমা কৰি পেলাইহে দিয়া মানে এই হ'ব 200-100 জন মান বহুত মানুহ নিৰ্মল বসুমতাৰী লগত আৰু কোনোবা আছে আছে কি এইটো তিলু বসুমতাৰী না কি বুলি টাইটেলটো ইয়াতে লোক আছে কিছু বহুত মানুহ ইয়াতে জিঅ'টেক কৰা বাসন্তী বাইদেউ আছে আৰু তিলু বসুমতাৰী আছে এই নিৰ্মল আছে বিপ্লৱ আছে এইকেইটা আছে এই 4 জন কেইটা জানো আৰু কি ৰেব নেকি টাইটেলটো নাজানো ৰাজনীতিখন আছে ইয়াতে চব ৰাজনীতিকে ঘূৰা মানুহ ৰাজনীতিৰ থাকে সদায় পইচাটো নিদিলে কি ব্যৱস্থা ল'ব এই পইচাটো নিদিলে আৰু কিবা এটা কৰিব লাগিবই আৰু পইচাটো আমাক এতিয়া লাগে আৰু থানাত দিয়া নাই যাম বুলিহে ভাবিছো আমি এতিয়া চাইना नाजां दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय बिनिफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो आरोना नोंथांमोना मानो होनोब्ला बेफोरबायदि दाजाथों मानो होनबा जिअ'टेक मारिनो होननानै बेफोरबायदि फैसा जानायफोरखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबां नुबाय थायोबो नुयोबो जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय